guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बरायबाय आं गोदान भिडिअ guys, really आथ' माने अबिसिना लास्ट जाबाय आरोना 24आव जोब्बाय दाथ' 26 25 26 27 28 दा बन्द आरोना 29 निफ्राय एसटि स्टार्ट जासिगोन guys माने ब्लगखौथ' आं 29 आवसो लाहैनो हासिगोन आरोना माबानिखौ रेलिनिखौ दा होमबाबो गेजेर गेजेर आं गामिनि प्रेक्टिस होनायखौनो हगारगोन आरोना गाइस नायलांबाय था जाय जायना 29 निफ्राय स्टार्ट जागोन आरोना बिसोर कमेन्ट खालाम जायफोरना दङ माने बिसिनिखौबो भिडिअ लाहैनो हानाय बायदि आरोना गाइस ओंखायनो जायना 29 30 8 सिमाव जायफोरना दङ माने कमेन्ट खालामहर आरो गाइस जाहाथे नोंसोरबो नोंसिनिखौबो जाहाथे भिडिअ लाहैनो हायो आरोना गाइस होमबा कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम सबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला गाइस आंलासो सारगोन ना साइदल हा एक मिनिट ठहरो बुढ़िया अजय में खटूंगा 1 मिनट ठहरो 1 मिनट 21 1 मिनट 31 40 44 Hello 46 48 8 minute 48 देखा बाबा रान साबि हाबो होननानै मा फोथायदोंलै देखा रे खेबसे जाबाय ना खालामो हे खम जाबाय खनसेनो दानो खन खेबनै मालाबा खेबनै जाबाय इनै बिजों खेबनै जाबाय नामा दै खेबसेनो मोनो सका खेबफैलाय नों आं खेबनै र' बेखौ गावनि मबाइलजों खेबनोसै आंनिखौ आं मिथिखौ हगारना Tres, लगाओ 3 242 250 51 लगा 3 मिनट 9 सेकंड karena bawa hakan खारलाङो सखाया खारखांखाबाय दहाय फुङाव खारलाङो गाबोन नङाबा खारलाङो बेबायदि लासै लासै नांगौआ नानि खारफुंबाय आरो खानसै 4 menit 4 menit 4 menit 3
kita lihat mana boleh. 4 minit at Beliau. 4 minit 11 Ini bisa kucing mana. 4 minit 18 Service Sudah tinggal. Tersin kalian tidak. Pas menit 31 32 5 minute 39 40 41 42 Kibri. Kib hamil sih. 45 Has 55 5 minit लगाओ 62 27 33 ما تخدى Akan. सात 9 10 11 14 17 Isang suturo. सात 28 45 लगाओ Senang baidi. 8 11 Ini macam mana? 40 50 52 Kim ni lusi. Berat. Kuni lusi. Noi Kuni lusi.
nồi chín nồi sa đi ให้ไปหับไปได้ดำชา नय सारि आराम से 12 हाबफैयो เดินจะขาดเลยดำ बेसेबां थांखो खननै ल'सै คนนี้ गोबां थांबाय सारि बिलाय अन्थाइखौ खाबाय आङो खननै दंबावो 사려나 나가 12 หับเทมันราศีเดียวกันที่นักเตะฟุตบอล 우리는 라스나 이번 라스! 이바스 우리는 라스나 설발 괜찮아봐요 우리는 라스브라 그러나 라스나 어? लास नङालै 장기라면 아시가 ओइ सोरथो लासा 이키지바 बैसोरखौसो नायनांगौ जांगिलामोन खाथिखौसो 장가면 하비 바스 라스 기딩은 이렇게 줍시다 우리는 시간 신고 볼랑 파자 버라지 바스 탈 dos ekos 시작해 आराम से अब सारे बार रोसा दो बोला बिलास dos foi três 시간 없으니 ना 무슨 시간 위에 बिलास बिलास बै बिलास ब्रा पारनो हायाखै ना बिसोर खिथि bilas bijin las बिसना लासो 우리는 라스 뭐면 하래 मारे दुदिना बिलास 펜다고 지금 बाराखैना बाखैनो बाराखैना बिसोरजों मामा बिसोरसो खार बैनिफ्राय थाइदो बोना हैदो बैलाय बै सानैयासो जांगिलाजों बै मामा बै हारसा लास लासो सिनाबो बिसोर लासोब्रा बैसोरो नै बिसना खारबावनांगौ दा थांनाया खारबावनांगोनसो 11 10 나가 라스트 जों खारनो हानायखौसो लादों नालाय 장기라면이 이거나! 고생하시네 औ जांगिलामोन खारनायखौसो दा लागासिनो दं बै 이거 हारसा 기타랑 로딩고 싱바이 로딩나 라스나 뭐 한나니 루디나보다 빌라 비는 라스나 신레비 라 에 बेखौ गालाङाखैदां 비신 그거 로딩한 시간 루디나 시간을 하자봐 गालाङाखै जानांगौ 이거 기타랑 우리랑 비신 가르나 이거 비나 사라 एगार 차라리 가려고 habba 비스나 맞아, 좀 먹어. 건지 마. राजना दं बावो नै बिसना जे बुरजा 11:45 हाबफैबाय आरो बियो नै साराय गारिया 52 53 54 11:54 बोला आरबे बिनाबो हाबोलै 12 पास बोला 12 नै हाबो आरामसे 12 17 20 21 12 21 24 24 बिना बिला बिसोर खनसे दंबावो खरा खारबोनायना मैखोमोना खनसे बावलै बिसना बिसनखौ नायजे 아래 바로 바로 25 लास किसिलो 에 खनसे खारबा मामा खनसे बोलो बावलाय नोंना खनसेखौ बावथार खारलाय हाबबा हाबखायो ना खारबा 하 누가 뭐 12 13 हाबनोबो हागौलै हाबैगोन बेबायदि खारलांबा हाबैगोनथ' बियो 비신 비비 राजानिखौ नायदोलाय राजानिखौ माबानो खालामबाय 13 5 6 7 8 9 10 12 싫어 하나 13 12 아껴준다